Ai hôm ao kì bảo vùng nào vậy vùng đẹp này ai bút sao đi mà bà này musa này vino khá dừng nhỉ em cứ mà hôm nào bố hú đê mà bà hú đê đó mà bà khá ai ơi जायो नालाय ओरैनो गोदोरफोरा भुरभुरि जागोन फिसाजोदो माबादो भुरभुरि नागिरबाय थादो बैसागु बोथोराव बेदर जानांगौ मोसानांगौ माबा भुरभुरि जागोन आइनि आफा जाहानि सज लोगोफोर दिनै बैसागु मोसानो फैदो जोङो न' दिनै बैसागोनि गोदान बोसोरनि बैसागु 1 तारिख जों मोसानो फैदों रंजानाय जों मोसानो फैदों गामियाव गिदिंनाय नायबा नोंथांमोना नायबानो जाबाय न' नोंथांमोना नायबानो जाबाय अ जिहेथु एरथि जायो माबा जाबाबो नोंसोर माबा जाबानो जाबाय अ नायबाय आरो दे दा मोसानो फैदो जों गामियाव मानसिफोरा नाय माबा नाय मुसा नाय vino khá dừng nhỉ em cứ mà hôm nào bố hú đê mà bà hú đê đó mà bà khá न'खरसेयाव मोसाखांबाय ना दा मोसानो फैदो बैसागु बोथोरनि हेपि बैसागोनि बैसागु नै इसोरो दासो फुल लादो गारबुनानै बिबार लादो जोङो दे लाबो thâu có thằng nữa có bệnh sao một khả năng đời nó ba sẽ một thời जोङो न'खरब्रै न'खरबा मोसाखांबाय थ' दायो आरो न'खरसेयाव मोसानो थांनि ना आयै बरिया मोसायो आइयाबो मोसायो जोंनि रंजानि माबायाव माबा बैसागुनि दिनै 1 तारिख जोंनिया माबायो बैसागुआव जोंनिया माबा जाबाय रंजाबाय मोसाबाय आरो बिनु जोंनि माबाखा जोंनि माबे बिनु जोंनि माबाया बर'नो जाथो बा हारसा जाथो माबा जाथो हिन्दुनि बर'नि समखा जोंनिया बिनु mosaनानै सिमबाय आब'आ माला दियो आब' आं दा फट'थिखांनि गोलोमजोब्बाय ना आब' गोलोमजोब्बाय गाबोन गरेस्वरा मोसानानै थांगोन सोरबाफोर गरेस्वरनिफ्राय नायोबा नायफैलागोन दे दा जों जिसिपिआव फट' थिखांनि नो आब' धोनि आफा हारमनिखौ दाम नोङो नों धोनि आफा Abi mau ke kedua, Dario.
जाहानि धोनि आफाया जा हारमनि दामो उल्टासो लादो हारमनिखौबो धोनि आफालाय लाजिदो आफाया मबाइलाव थिखांनो धोनि आफा मोखां थिग मोनसे दे दा आफाया माबा हारमनि दामगोन दे आफा दाम deh oh deh bebeng apa musa deh musa deh dam Raisa kan juga aduh marah apa ya sah bihamjiku musa undur hayale apa ya apa ya lazi dia apa ya bihamjiफोरखौ musa undur hayaखै दे आंनाव मोसानो फैदों आरो ना बिराद मेंबाय आयु बिराद मोसाखादों जोङो गामिया गिदिर नालाय 10-20 करसे मोसाबाय जों मोनालायबायलै गाइस दिनै मोनालायबाय गाबोन फुङावसो मोनाबाय न' आब' गाबोन ओंखारगोन बिराद मेंबाय आरोना दिन मोसानाया दोनथ'नोसै गाबोन ओंखारगोन आरो ओमफ्राय आबौआ माने मेंबाय मेंबाय गामिनि बाखिफोराबो बिराद मोसादों आरो बिराद मेंबाय आरो न'खरसिम मोसागोन ओमफ्य मोसाला दोनसिगोन आरो गाइस